हामबाय सिनि मिडिया रौनो खा खामानि बिसिंतै सोंतिनि मत्रे पाराव फाइना नांखा सिनि लगिव तंगो सिनि आताव बिन सिनि मेरेम कुसुमति ताइ जों जत पालखायै सिनि जे याक सुकसाक जों बंनो खकसा खगनिफुनो बंनो रोखा सिनि बासि कुफुति तिरफ्रा बसाइन मुखे खजेन रियां करबुक सब डिविजन नि मत्रे पाराव बिनि बिहिक डिलीवर नि परे 3 मास खाताबाय याकुं हतार साके पेरालाइज थांगा तो आबोनो आं लुकरोनो कबंनाय नरबो जे मानसाक बंनि आरो स्किनार रजाक तंगो नरबो जे मानसाक सुबादि सिनि सरकारनि पक्ष हइते जों बंनो एडभाइस खा डॉक्टर लांनानै बागै तो डॉक्टर थांबाय जागलबो जों बंनो जे मानसाक सुबानाय ताय बंनि थैनि कम रखनि खनावो सो तुम ब्लाड बैंक रो कांटेक्ट खायै बंनो थैनि बागैबो जों व्यवस्था खायनायनि साका तो जेहेतु 3 मास खाबा बंनो समावनो एडभाइस फिनाय जाहाथे बर ताता लांगै हामनानै हिनै आं बुखा खायो मतायरना थानाबो इसन थाने आं सुरिनाय बं बागैबो बिनियाबो एक्चुअली नॉर्मल डिलीवरी नों खानि जों खर मांखा नॉर्मल डिलीवरी मन परे 2 दिन नगो 2 दिन तंखा नगो हॉस्पिटल 2 दिन नगो 2 दिन 7 दिन परे खबो हतारसे क्लाइ थांगा क्लाइमन परे न पेरालाइसिस खा तो ताक जरो 3 मास बर डॉक्टर नायांगिया नायखा बुइदोबायबो नायजाखा तो नायमान परे फनो ताकसा खामिया दा सोंथायबो बंनो याक लंना नांगो ताम निंके जों कासेयावते कासे सुबा खासे जों हामारि मानना हिनि जों खाखायो तो आबन बिसिंतिनो नंनो बां कबंना हाय नरबजे मानसक सुबादि जोंसिन हयतेबो जों सुबाखा ताय सरकार नंगैबो बंनो हासपाताल थांबो परे जों जे मानसक सुबानाय आसमस्त